दे होमबा ना आफा थांसै जेबो गाज्रि साज्रि मोननाङा आरो आंबो हरखाबनो फैब्रबबाय हे माखौ गाज्रि मोननो कुकुलुकु मोना आफा नोंहामजोखौ लाबोगोन दे मालाबा नोंहामजो आरो फिसौलाखौ दे जागोन दे मालाबा लाबोबानो जाबाय बिहामजोखौबो आरो आबौ फिसाखौबो लाबो आबा लाबो बिहामजोमोनखौबो मालाबा आयै लाबोगोन दे आबा ओमफ्राय तांकुलु आगैयालाय मोजाङै दंना गैया दङ माथो खालामबावनो फन हरबाबो माथो रिसिभखौनो खालामा बे तांकुलुखौबो मा बुंबावनो आयै बिना हिनजावा रांखिनथारलै ए थेवब्लाबोथ' बिमाखौ खेबसे फन खालामनो हायोना आरो फन हरबाबो रिसिभ खालामनांगौ आरो नोंबो रिसिभ खालामालासिनो थानाङा आरो गेजेर गेजेर फै बेयाव आरो मालाबा जोंफोरबो थांगोन फनफोरखौ हरबाथाय रिसिभ खालामालासिनो थानाङा हाजारबाबो आं नोंसोरनि बिमा दुखु मोनो मिथिगौ ना रिसिभ खालामगोलै आयै आयै आगोल आङो मालाबा रिसिभ खालामामोन मालाबा माने रिसिभखौनो खालामनाय जायामोन माने आयै गोरोन्थि जाबाय निमाहा होबानो जाबाय आंखौ आगोलनि गोरोन्थिफोरनि थाखाय माने आरो आं बिजिबो थायोमोन ना बिनि थाखायनो रिसिभ खालामनो हायामोन आं थेवब्लाबो निमाहा होदो आरो आयै खेबसेनि थाखाय बिमा नालाय नोङो आं मिथिगौ आयै नों निमाहा होखागोन होननानै दे जाबाय दे माखौथ' निमाहा बिबाय थाखो आरो नोंदि फैदों दिनै आंखौ नागिरनानै आंखौ गोसोखांनानै बेसेदि गोजोननाय मोन्दों आंसो मिथिगौ आबा औ कुकुलुकु गेजेर गेजेर फैदे जागोन दे आफा आंथ' फैबाय थासिगोन दे होमबा थाबावनो हागौमोन दिनै नांला दे नोंहामजो मोनाबो आरो गिगोन ना दे होमबालाय थांदो आंबो दसे उन्दुहैनि र' दे होमबा आयै थांसै थाङाबा थां मोजाङै थां दै ओमफ्राय आयै आंनो गारि भारा हरनो हागोन ना 1000से गारि भारा गैया आबा नोंनियाव गैयालै आयै आखायाव 200ल' दंमोन दा नोंखौ नागिर फैनायावनो आंना गारि भारायाव थांजोब्बाय फैसा गैथारा जादोंलै आयै नोंना आबौ फिसायाबो लोमजाबाय थायो आयौ दा आं बेनिफ्राय थांबाथाय मेथाइ बिगोन आयै मेथाइ दाथ' आंनि आखायाव फैसायानो गैया जेन थेन मोनहैगोन ना मोनहैयाबा सोलिनो बिराद गोब्राब जादोंलै आयै माने बिराद खस्थ' आरो बुंनो नाङा बिथिंजाय सासे गथ' दङ बे गथ'खौथ' दा बोरै आं माने बिराद खस्थ' जादों आयै मा बुंबावनो बेनिखायनो आयै अननानै आंनो 1000से फैसा हरनाय एथ' बिदि जादों खामानि मावनो थायाखै होमबा नों आबा थांदोंमोनलै आयै बुहुद घटना थांबाय दे जोंहाबो उनाव खिन्थाबाय थागोन दे आयै आङो दा आंनो 1000से फैसा हरनाय र' होमबा नों थाथ' बेयावनो आं लायनि र' आबौ फिसानोबो मेथाइ लांबानो जाबाय आं नोंनो 1500 हरनोसै र' आबा बेयावनो नेबाय था आं लायनि थांलाय आयै जारला बिमाजों नांज्लायना लाबाथाय बेसेबा लससो जागौमोन आंनिया दा नुदोंना दिनै 1500 मोनबाय आरो बिदिनो आं सम सम बिबाय थानो फैनांगोन लासै लासै न'आवबो बाहा लाफैनांगोन आयै नोङो नोंनि बिजामादैजों हाबा जानानै पुरा 100% राइट खामानि मावदों नोङो एकदम नोंनि खाफाला बे बुरि बैसोआव गेवबायलै आयै गेवबाय लोगोसे आंबो आंनि खाफालखौ गेवनाय बायदि मोनना लाबाय आं मानोना बिदिनो फैसा बिफैबाय थागोन आं नांगौबा ओमफ्राय लासै लासैनो नोंसिनि बिल्डिंआवबो बाहा लाफैगोन माने उनाव बे बिल्डिंआ आंनिसो जागोन खोमालै आंथ' आंनिसो जागोन होनना सानना लाबाय साला बे तांकुलुनो आं खिन्थाथ'आ र' आइया एथ' धोनि मानसिजों हाबा जाबाय होननानै नङाबा बिबो बाहा लाफैनो नागिरगोन आरो फैसाफोरबो बिनो फैनोबो हानाय बिबो बा खिन्थाया आंनि बाहागोखौबो बिनोसो हरगोन अबावबा नाङा गांजेमा गोसोम रानि बिनानाव नों एथ' जाम्बि सोरबाखि एथ' खर'फोरथि हौवाखौ नागारना थाङो हा जाम्बि बे जिउआव ना फैसा थाखाल' नांगौ बोराय जाखो मा जाखो आं हौवा मानसिनि हिनजावानोबा बेसेबा बुरैखा नोंथ' आरो हिनजाव मानसिबावसो आं हौवा मानसि जानानैनो एथ' बुरै हिनजावखौ हाबा खालामदों माने बांद्रायथ' बुरै नङा देनाय थेवब्लाबो बैसो जाबाय आरो आंनिख्रुइ खमसे खम 10 बोसोरसो गिदिर जागोन फैनो हो बे रांखावरिखौ दिनै आंखौसो बेसेबा बखिदोंमोन बै मैगं बेफारिजों गोसथोलाय होननानै गोसथोआ बेसेबा सन्देहल'थार माने गावगाया बिदि नालाय बेनिखायनो गुबुनखौबो सानो र' फैथोर साला बियो एक्स हौवाजों दाबो रायलायबाय थायो साला दिनै बोसोरनैयानो नामा जाबायनो आंथ' सानसेबो मोनथिफेरालै दिनैसो मोनथिबाय बेनि थाखायथ' मबाइलखौनो आखायाव लाबाय थायो आंनो हगारनो होनो नागिरा आखलानो मोजां नंखाया बिनिया बिनिखायनो साथाम हौवा जदों बियो आरो मोनबावबा जबावगोनसो खोमा जाला बिनि थाखायथ' फिसालाजों इसेबो सैजालाना मिथिबाय नालाय बिनि आखल गाज्रिफोरखौ बिनि थाखायथ' सैला फैबाय दे आंनासो बिफा मोनबायानो खोमा थास' बिबार ओंख्रिया आंनिया फै रांखावरि फै नोंखौनो नेगासिनोमोन दहायनिफ्रायनो रांखावरि नोंखौ आं बेफोरबायदि सानाखैमोन आइया मा जाखो आंलाय मा खालामखो
रांखावरि नों मोनथिनाबो मानो मोनथियै रखम दिन्थिफ्लादों नोंनि आखलखौ नों दासिमबो सोलायनो हायाखै मा बुंलाबायदों नोङो बिफा बेफोरखौ मा आखल नों लाजिया एसेबो हा रांखावरि फिसायानो दंखायो फिसालायानो सेंग्रा देरबाय थेवब्लाबो नों बेफोर आखलखौ दासिमबो नागारनो रोङाखै नङा मा जादों बिफा नों आंखौ मानो बिदि सिगिबाय दङ मा जामारदों बुङाखै मानो मोजाङै नों नोंनि एक्स हौवाजों दासिमबो रायज्लायबाय थायो आंलाय अबावलाय रायज्लायबाय थायोखाय आंलाय बेखौ ब्लक खालामखादोंमोन माथो दाखालिनो ओमफ्राय बेयो गावगासो हरबाय थाखादोंमोन आंथ' बेसेबा रायखादोंमोन बेखौ हरनाङा होननानै ओमफ्राय थेवब्लाबो बेयो बार हरबाय थादोंमोन ओमफ्राय आङो ब्लक खालामना लाबोखादोंमोन माथो नों बेफोरखौ मा बुंलाबायदों बिफा बिदि नङा दे आङो नों गावगाया आखल गाज्रिखायनोथ' आंखौबो सानोमोन जाय मानसिनि आखला गाज्रि बियो गुबुनखौबो आखल गाज्रि होनना सानो बिनिखायनो नोंबो आंखौ सानदोंमोन नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो नोङो एक्स हौवाजों रायज्लायबावो हा रांखावरि रायज्लायालै आं बिफा नों मानो आंखौ सन्देह खालामदों बियो ओरैनो थगायदों बियो मोजां नङा बे मानसिया बिनि खोथाफोरखौ लानाङा बियो ओरैनो एरना हरदों लैखोनसारि हिनजावसाला नोंखौ आं हाबाखौनो खालामनाङामोन नों सासे बैथालि हौवा सासेया थोआ नोंनो हा नोंनो साब्रै साबा हौवा नांगौ आरोथ' बे बैसोआवबो नोङो बेफोरबायदि आखलखौ गाराखै दिनै बेफोरबायदि आखलनि थाखायनोथ' नोंखौ सेलब्राया सैला नायनोनो हाला ओरैनोबाथ' बियो नोंनिसो साइड जायोमोन नाथाय जेब्लानिफ्राय नोंनि आखलफोरखौ मोनथिदोंना अब्लानिफ्राय नोंखौ एसेबो नायनो हाखाला मानो हानो नायनो दिनै नंखाय खोथायावनो नों आंखौ सोबाबाय बिफा बै पापिया ओरैनोसो बुंदों औ नंगौमोन आं सानसे समाव एसे सनसलमोन नाथाय दा नंला बिफा आरो बै समाव आं एसे सिख्लामोन आरो ग्रहफोर नांनानै बिदि जादोंमोन नाथाय आंहा दा जेबो ग्रहबो गैला आरो आंनि गोसोआ सनसलबो नंला बैसोजों लोगोसे सोलायबायथ' आंनिया बिफा गोसोआ नाथाय नोंसोर आंखौ एथ' मानो गाज्रि सानो नंखाय खोथायावनो नोङो गुबुननि खोथा लानानै आंखौ सोबाय दिनै बिफा आं रावजोंबो रायज्लाया बै पापियासो आंखौ डिस्टार्ब हरबाय थादोंमोन नोंखौ डिस्टार्ब हराखै बियो जुदि डिस्टार्ब हरबाय थानायमोनबा नों आंनो खिन्थागौमोन ना नाथाय मानो खिन्थायाखै हा मानो एरसो खुमाना लादों मानो खिन्थानो नङा होमबा लाइन मारिखुमाबाय थानांगौ ना माथो बोसोरनै मानि जाबायनो हा नोंसोर रायज्लायखुमानाया लाइन मारिनाया आरो नों जुदि नोंनि एक्स हौवाखौनो जुदि नागारनो हायामोनबा आंजों मानो जुलि जानायमोन आंजों जुलिखौनो जानाङामोन ना नोङो बिहामजोआनो मोननो जाबाय फिसौ मोननायानो सम जाबाय थेवब्लाबो नोंनि आखला मा बिदिनो थासिगोन नामा खोनासं रांखावरि आरो जुदि नोङो मालाबाफोर बेजों रायज्लायोना मुझसे बुरा कोई नहीं होगा नों नायबाय था नोंखौ जुदि आरो मालाबाफोर रायज्लायबावनाय खोनायोना बे न'निफ्राय आं नोंखौ होखारगोन बे न'आव थानो मोना नों जायजों रायज्लायो बेजोंनो थांबानो जाबाय ओंखारलांनांगोन नोङो आंनि न'निफ्राय जाला बेनि थाखायथ' फिसालाजोंबो सैजाला नोङो फालथुसो मोनबाय थादोंना नोङो लासिं सिंबो लाजियाबो नोङो पापि जांगिला गुन्दा जांगिला एथ' मोजां संसार जानायखौ मानो सिफायनो नागिरदों नोङो जांगिला पापि जांगिला नोंखौ लोमजादों नै आरो डक्टरनो फैलायबाय आरो फैसा थांबावनोसै बै असिनाखि आदाया आंनो 1500 होनायनि थाखायसो आं मुलिबो जानो मोनगोन ओंखामबो जानो मोनदों मा जागौमोन दे बै आदाया होआमोनबा मा एथ' मोजां मानसिबार बियो थैजासिम खुसि थाथों बियो आं सानफ्रोमबो इसोरनियाव बोर बिबाय थायो बेनि थाखाय नंमारगौ नों अबेनि मारमोनबा आदा आं सोंनायानो जायासैमोन ना ओरैबायदि टेनसनाव दङमोन आङो बै खालि टेनसनाथ' दाबो दङ देनाय अनसुमा नों आंखौ नागारनानै जोबोद खुसियै जाबाय दङ न' आंखौ गोसोखाङा नों गथ'खौबो एसेबो गोसोखांमारा होनबा मानो बिदि नोङो अनसुमा माबादि जागोन आंहा आरो डेलिभारि टाइमाव आंहाथ' रावबोबो गैया आंहा मा जागोन बेलाय माथो गांजेमा गोसोम रानिसो खोमा गांजेमा गोसोम रानि बा नोंखौ दिनैसो नुबायलै गांजेमा गोसोम रानि बेसेबा बोसोरनि उनाव आंबो आदा नोंखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय आं आदा आं नोंसोरखौ नागिरबायसो थाखादोंमोन लोगो
आंखौ हागौबा मदद खालाम आदा। मा जादों ओमफ्राय नों हाबा जाबाय नामा? माथो प्रेगनेन्ट नामा नोङो हा आगै? औ आदा, आं प्रेगनेन्ट। आंना हौवाया बे समावनो आंखौ नागारना थांबाय। मा? औ आदा, बेसेबा गोलाव काहिनि दं आदा। आंहा दा रावबो गैला, बिमा दंबाबो गैयि बायसि, बिदाफोर दङबाबो गैयि बायसि। आदा, दा आंखौ रावबो मोजां मोनला, रावबो सैला आंखौ। आं दा हारसिं, नाथाय आं दा मा मावना जागोन दे बेफोरबायदि अबस्थायाव? अन्नानै आदा, आंखौ नोंसानाव रुवाथि लाखिफिन। आं खामानि मावगोन दे। मा? दिनै नों बेफोरबायदि अबस्था जाबाय गांजेमा गोसोम रानि? नोंखौलाय मानो बिदि नागारना थांनांगौ दे नोंनि फिसाया? एथ' फाफि? औ आदा, आंखौ जोबोद आलाय सिलाय खालामबाय आरो आंनि असे बिमायाबो मोजां नङा। बेनि थाखायनो जाजोबदों बेफोरो। मा? नोंना आयाबो गाज्रि, माथो मोजांथारमोन? मोजां नङा आदा, रावबो मोजां नङा। आदा, आं दा मा मावना जागोन? सासे आदाया आंखौ हेल्प खालामनायखायसो, नङाबाथ' आं राननासो थैनांगौमोन। मा मावना जागोन आदा? अन्नानै आंखौ नोंसानाव लां आदा। नागिबा दरमाहाखौ एसे खम होबाबो जागोन दे। आं नोंसानाव रुवाथि थाहैगोन आदा, आंखौ रुवाथि लाखि। बेफोरबायदि अबस्थायाव आंखौ रावबो लाखिनायबो नङा। आंथ' दा हाजिरा खामलाबो मावनो हाया। आंखौ मदद खालाम आदा। गांजेमा गोसोम रानि, आं दा मा बुंनो? आं न'आव थांनानै रायज्लायना लानि दे आइजों। नोंनि नाम्बारखौ हर। गादावरि आयंआ मा खालामदोंमोन? मा खबर बिनिया? मोजाङै दंना? आरो लैथोस्रि आब'आलाय? दङ दे आइया मोजाङैनो। लैथोस्रिया हाबा जाबाय। हाबा जाबाय? ओमफ्राय दे आदा, नोङो न'आव थांनानै आइजों रायज्लायो दे। जुदि आंखौ लाखियोबा आं गाबोननो थांगोन, आंखौ गाबोननो लांनो फै। अन्नानै आंखौ नोंसानाव रुवाथि लाखिनो होदे। गादावरि आयंनो खिन्थाजोब आंनि प्रब्लेमफोरखौ। नोंसोरखौ नागिरबाय दङमोन आदा। आरो नोंसोर गामियाबो एथ' गोजान। माने नोंसोरथ' दा बै आगोल थानाय गामियावबो थाला ना, बेलेगावसो थांबाय? औ, दे नोंनि नाम्बारखौ हरनाय। 999456710। दे जागोन दे, आङो नोंनो फन हरगोन। न'आव थांनानै आं आइजों मोजाङै रायज्लायग्रोनो लानि। जागोन दे आदा। थेवब्लाबो दिनै नोंखौ लोगो मोनबाय, इसोरनि अननायाव जोबोद गोजोननाय मोनबाय आङो। दे गांजेमा गोसोम रानि, नों गाबनाङा। दिनै मा सिमां नुलाबायदोंहाय आंलाय? फोजोंसारखौलाय मानो सिमां नुनांगौ दे? सिमांफोरावबो दे आरो जाद आं बे फोजोंसारखौ साननायानो जायाखै। बिहामजो, नै सफैबाय आंहा। आबै अनसुलियालाय? मेथाइ लाबोदोंमोन आङो। बेलाय गामियावसो गेलेनो थांदों आयै। बेबो देवानि जादों र', न'आवनो थाया जादों बे साननैसोआ। दे दा गेलेनायनि बैसोना, गेलेनो थांथों दे, जेबो नङा। दा सानफ्रोमबोथ' थाङाना बिहामजो, गथ' मानसि लोगोफोरजों गेलेनो लुबैयो। थेवब्लाबो थांबाय थाग्रा जादों बियो गामियाव गेलेनो। दे जेबो नङा दे, थांथो गथ' मानसि। बिहामजो, आङो दिनै मोनसे खोथा बुंनि र'। मा खोथा आयै? बै अरगा बिमाया, माने बिहामजो, नोंजोंबा मा सुथु दङ बिहा? लोगो मोनबानो सानफ्रोमबो नोंनि खोथा एरना होयो। मा? आंनि खोथा एरना होयो आयै? औहाय बिहामजो, नोंखौ बारा मोजां मोना खोमा बियो। खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम एरना होबाय। माथो बुंबावनो आरो, जेबो खामानिबो गैया खोमा। बिदिनो एरथिंबाय थायो खोमाहाय अरगा बिमाया। आंबो मोजां मोना बेखौ। आयु, मा होनना एरो? एरो माने बिदिनो, नों मालाय बारा मोजां नङानो। बबावबा नोंखौ खोनादोंनो नों मोजां नङा होननानै। आरो आगोल सिख्ला समाव मा थंगालि मोननो नोङो? जेनेबा बिदि होनना खिन्थायो आरो एरना होयो आं सिगाङाव। आयु, बे अरगा बिमाया मा एथ' गाज्रि? नंखाय खोथाफोरखौ मानो एरना होदों बिलाय नोंनि सिगाङाव? आयै, बिनि खोथाफोरखौ लानाङा। आं मोनथिखागौ बिहामजो, नोंखौ बेफोरबायदि नङा होननानै। आरो अरगा बिमाखौ आं सेलेफि होनना मोनथिखागौ। माबा माबि बुंना होनांगौलै आयै। मा होनना बुंबावनो, बेखौ आरो आं मोनथिखागौ ना गाज्रि होननानै। दे जेबो नङा रे बिहामजो, माथो बुंबावनो आरो। थेवब्लाबो आं नोंनो दिनैसो खिन्थाबाय। माने दिनैबो फैनायाव नोंखौ एरना होदों बियो। नोंखौ मालाय खोनादोंनो साब्रै साबासो हौवा गोसथोनाय होननानै। आयु, बे अरगा बिमाया मा एसे गाज्रिमार? आयै, आं रावखौबो बिदि साब्रै साबा गोसथोफेराखै। नोंसोरथ' मोनथिखागौ आं सोरखौ गोसथोयोमोन। औ बिहामजो, आं मोनथिखागौ। आं बेनिखायनोथ' बिनि खोथाफोरखौ थाल लाया। दे बिहामजो, बेखौनो सानबाय थानाङा। बेलाय मा बयखौबो एरना होयो आरो। मालाबा आंखौबो एरना होगोन आरो नोंनि सिगाङाव। मिसाखौनो नोंजों बिराद लोगो जागोन, ओमफ्राय आंखौ एरना होगोन आरो, बिदिसो बियो।
दे बांद्राय सानबाय थानाङा बिहामजो। ओंखाम संखांबायबा? औ आयै संखांबाय दे। बिहामजो ना लाबोदोंमोनहाय ना फिसा मावाना एवगोन ना? नों जुदि एवाबा आं एवनोसै दे होमबा। दे नाङा दे आयै आं एवगोन। दे होमबालाय आं सायना होनि र'। नांलाया दे आंनो सायगोन नों जिरायै थां। नाङाहाय बिहामजो आं सायनि र'। अरगा बिमा नों मानो एथ' गाज्रि? आरो आं मिन्थिगौ नों आंनि फारसे मानो एरना होदों। बै सानसे समाव बियो आंनाव फैसा दाहार बिदोंमोनलै 1000 बै समाव आंनि आखायाव 300 नामाल'सो दङमोन। ओमफ्राय हयखाय बियो गाज्रि मोननानै एरना होदों आरो एथ' गाज्रि हिनजाव बियो। आंना बिखुनजोआ मोजांखायसो नङाबा मा जागौमोन दिनै। मा जानला मानला एरना होयोलै थै एथ' गोसो गेसाव थायो नालै। मोजांबो नंखाया बै अरगा बिमाया इसेबो बोरैबा कुटनिटिक टाइपनिसो मानसियानो।